खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। निजा दोलोनि बारग' एमपिआबो आथिखालाव मन्थ्रिफोरखौ लोगो हमनायाव गोब्राब। मसलपुराव गिख्रंथाव बारहुंखा सारअन्थाइ 100सो नखरनि थिं गब्लंदों। रुपहि हाटआव 29 लाखनिबो बांसिन नकल रांजों लोगोसे सासे हमदों। सेवा आरो एडुकेशन बर्डआ थाबैनो बन्द जासिगोन। बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ सोलोंथाइखौ लानानै जर'खा सावरायमेल खुंदों। गसाइगाव कुसुमबिलाव रान्दि गोरिब दुखियानि मेगनाव PMAY-न'खौ लानानै मेगनाव मोदै। बरपेटा रडनि डमनिकाटआव मरेल पुलिसनि गाग्लोबनाय Y14नि खौरांगिरिजों लोगोसे सानै हमजादों। फैगौ 20 बोसोरसिमाव गिबि मन्थ्रिनि मासिया लांदां जानाय नङा बुंदों पीयूष हाजरिका। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मंगलदै लकसभा बियाबनि बारग' MP रमेन डेकानि मोनसे फेसबुक पस्टखौ लानानै रायजोआव गोख्रों सावरायज्लायनाया सोलिदों। मख'नो गोनांदि आथिखालाव आसामनि मन्थ्रिखौ लोगो हमनायाव माबायदि गोब्राब बेखौ ससियेल मिडियायाव रोखायै फोरमायदों बारग' MP रमेन डेकाया। ओरैहाय निजा दोलोनि सासे बारग' MPआबो मन्थ्रिखौ लोगो हमनायाव बेबायदि गोब्राब जादोंब्ला सरासनस्रा रायजो राजाफ्रा माबायदि सैनांगोन होननानै रायजो नाङै सावरायनायखौ नुनो मोन्दों। मन्थ्रिफोरनि एपइन्टमेन्ट मोननायाव जोबोद गोब्राब। आंनो जुदि बेबायदि जायोब्ला अब्ला सरासनस्रा रायजो राजाफ्रा मा जागोन होननानै रमेन डेकाया फेसबुक पस्टआव लिरदों आरो बेखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितानो टेग खालामदों। नाथाय रमेन डेकाया रावबो मन्थ्रिनि मुंखौ मख'वाखै। बबेखानि आथिखालनि बिजेपियाव गागि दैदेनगिरिफ्रा जेबो बेसेन गैला नामा? बोसोर बोसोर बिजेपिनि थाखाय बावसोमनाय माखासे दैदेनगिरि आरो मावथिफोरा नेवसिजामारबाय नामा बायदि बायदि सोंथिया रमेन डेकानि बे फेसबुक पस्टनि उनाव जाखांदों। मानोना आथिखालनि बिजेपि दैदेनगिरिफ्रा गागि दैदेनगिरिफोरखौ बेसेन होयि आरो नेवसिनाय बायदि अजदफोरा सम सम ओंखारगासिनो दंखायो। मख'नो गोनांदि मंगलदैनि बारग' MP रमेन डेकाया मोनसे समाव आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि महरै मासि सामलायदोंमोन। बेनि अनगायैबो बिजेपिनि हादरारि नेहाथारि महरै सायख'जादोंमोन। थांनाय साननैसोआव रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव गिख्रंथाव बारहुंखा सिमब्रेदों आरो अन्थाइ गोग्लैदों। अखं आसामनिफ्राय लानानै आफां आसामाव बारदै सिख्लानि सिमब्रेनायाव रायजो राजाफ्रा गोब्राब जेंनायाव सैनांदों। बबेखानि थांनाय हराव गिख्रंथाव बारहुंखा सिमब्रेनायाव बाक्सा जिल्लानि सदर मसलपुरनि साखाथियाव थानाय बिष्णुपुर आरो दिगलदङा ओनसोलाव गोब्राब खहा लाबोदों। बार अखाजों लोगोसे अन्थाइ फैनायाव ओनसोलनि 100निबो बांसिन नखरफोरनि थिङा गब्लंदों। थांनाय हराव मसलपुर हालामाव 500 ग्रामसो लिरथायनि अन्थाइ गोग्लैदों होननानै मिथिनो हादों। जाउनाव 100निबो बांसिन नखरफोरनि न'नि उखुमनि थिङा गब्लंदों। रुपहिहाट पुलिस थानायाव बान्दोलै बान्दोल रां अपारेशन खालामनानै रुपहिहाट पुलिसा नोगोद 29 लाख 21,000 रां बोखांनो हादों। नाथाय नोजोर होनो गोनाङा बेसोदि पुलिसा बोखांनो हानाय 29 लाख 21,000 राङा लिगेल टेन्डार नङा। बेयो नकल रांनिसो बिलाइ। मिथिनो हानाय बायदिब्ला रुपहिहाट पुलिसा स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो रुपहिहाटनि खालिस्तानाव सिग्रोमनानै लाख लाख रां नकल रांनि बिलाइफोरखौ बोखांनो हादों। बेजों लोगोसे नकल रांनि सासे फालांगिरिखौबो पुलिसा हमनो हादों। 29 लाख 21,000 रांनि नकल बिलाइजों लोगोसे हमजानाय सुबुंखौ 2 नं बरगुलिनि रफिकुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि बे जाथायनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय रफिकुल इस्लामखौ रुपहिहाट पुलिसा जिम्मायाव लानानै गोख्रों जेरा खालामदों होननानैबो मिथिनो हादों। थाबैनो बन्द जासिगोन सेवा आरो एडुकेशन बर्डआ सोलोंथाइनि मोननै गाहाय फसंथानखौ सरजाबनो लाहार फाहार खालामदों आसाम सरकारा। बे मोननै फसंथानानो जादों बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिल। बे मोननै सोलोंथायारि फसंथानखौ सरजाबनानै मोनसे गोदान बर्ड दानाय जागोन। मख'नो गोनांदि सेवा आरो काउन्सिलखौ सरजाबनानै मोनसे गोदान बर्ड दागोन। बेनि उनावनो सेवा आरो एडुकेशन बर्डआ आसामाव बन्द जागोन। बेनि थाखाय आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना रड मेप थियारि खालामदों होननानैबो मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला कमिटिया गथायनाय थांखिखौ सोलोंथाइ
मन्थ्रिया केबिनेटआव थिसनगोन आरो बे बिलखौ बिधान सभायाव लाबोगोन। बेनि उनावसो जोबथा थांखि लानाय जागोन। मख'नो गोनांदि बेयो मोनसे गोदान आयेन जायोब्ला दा आसाम सेकेन्डारि एडुकेशन एक्टआ केन्सेल जागोन। बेजों लोगोसे दा आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन एक्टआबो केन्सेल जागोन आरो गोदानै दाजानो गोनां बर्डनि मुंखौ केबिनेटआ थि खालामगोन। बबेखानि जानो गोनां गोदान एडुकेशन बर्डनि मुङा मा जागोन बियो दासिमबो थि जाथ'वाखै। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव दिनै रंगियानि हरदत बिरदत भवनाव आसामनि सोलोंथाइ बिफाना बर' बिजों फरायसालिनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान फराफारि बिजाबखौ इंराजि बिजोङाव फोरोंनो लानाय थांखिनि सोमोन्दै जर'खा सावरायमेल खुंदों। जर'खा मेलखौ जयै मासि लानानै दैदेनो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि फारियै डक्टर सुरत नार्जारी आरो दिपेन बर'आ। मेलनि थांखिखौ गुवारै बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। बबेखानि बे सावरायमेलाव फारियै अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुम, दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' लाइमोन रेबग्रा गौथुम, आबो बर' आइजो रेबग्रा गौथुम, बर' बिफान कलेज फोरोंगिरि आफाद, खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफ्रा मैखोम बाहागो लानायजों लोगोसे आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि थानेश्वर बर'आबो बाहागो लादोंमोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव जौगाखां खोन्दोनि बेन्दोङाव गोग्लैनाय कुसुमबिल गामियाव थांनाय मोनानि 12 रिंगासो समाव सोनाबनिफ्राय फैनाय अखा बार बारनायजोंनो कुसुमबिल गामिनि सरला बसुमतारी मुंनि रान्दि दुखिया गोरिब नखरनि PMAY न'आ इन्जुरा गिसिखानानै गोग्लैयो। मिथिनो हानाय बायदिब्ला न' सिङाव नखरनि फिसाज्लाया उन्दुनानै दङमोन, नाथाय खाफाल मोजां मानसिया इथा गानानै गोग्लैनायाव एसेल' जोखोम जायो। नाथाय नखरनि लाइ लथर उन्दुग्रा चौकी, टेबोल, सियार बायदिफोरा बायनानै खहा जायो। मिथिनाय बायदिब्ला UPPL नि VSDC मावफुं सोद्रोमा दिपन मुंनि सोद्रोमाया बानायनानै होदोंमोन होननानै फोरमायदों। नखरनि न' मोनग्रा गोरिब सरला बसुमतारीनि फोरमायथिनाय बायदिब्ला मोजां इथा सिमेन्ट होयैयावनो बिब्दि जाथाया जादों होननानै फोरमायदों। बरपेटा रडनि साहा ओनसोलाव बेकी दैमानि डमिनिकाटआव मरेल पुलिसनि गाग्लोबनायाव बलि जानो गोनां जादों सासे हिन्जावा। मरेल पुलिसगिरियाव सोमोन्दो थानायनि अजदआव मैया मयनाल हक आरो बुलबुल मुंनि सानै सुबुंखौ पुलिसा हमदों। मख'नो गोनांदि मयनाल हकआ सासे वेब पर्टेलनि खौरांगिरि। थांनाय 25 एप्रिलनि मोनाबिलिनि गाग्लोबनायाव बलि जानांनाय हिन्जावा बाक्सा जिल्लानि गबरथना पुलिस थानानि बेन्दोङाव आरो लाबदांगुरि आउटपस्टनि सिङाव थानाय खायजामाथिनि। बे सानखालि मोनाबिलियाव 17 बोसोर बैसोनि लाइमोन हिन्जावसाया सासे लोगोजों लोगोसे गंसे ई-रिक्साजों न'फारसे थांगासिनोमोन। नाथाय बरपेटा आरो बाक्सा जिल्लानि सिमायाव थानाय डमिनिकाटआव बे लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाखौ सा 10 एबा सा 15सो लाइमोन सेंग्राफोरनि हानजाया गिबियाव गोबां सोंलु खालामग्रोदोंमोन। उनावहाय बे सेंग्राफोरनि हानजाया मोनानि खोमसियाव सोबानानै बिखा, खानाय सिननाय बायदि देहायारि गाग्लोबनो हमो। बेबायदिनो बे दुथां लाइमोनफोरनि हानजाया 10 निफ्राय 15 मिनिटसो बेबायदि गाग्लोबनायनि उनाव सासे सांग्रां सुबुंनि हरखाब फैनायाव लाइमोन हिन्जावसाया गिख्रंथाव खैफोदनिफ्राय रैखा मोनो। फारसेथिं बेबायदि गाज्रि जाथायाव बलि जानायनि उनावबो लाइमोन हिन्जावसाया सिरि सिरि दंमोनब्लाबो दाखालिनिफ्रायनो सासे सुबुंनि मबाइलाव बे जाथाया भाइरेल जायो। सासेया बे जाथायनि भिडिअ नायनानै गोजोननाय लायो। बे दुथां आखुनि हेफाजाबै मयनाल हक मुंनि सासे वेब पर्टेलनि खौरांगिरिया सोमोन्दो दं होननानै अजद थिखांदों आरो गावखौनो गाव हमथानानै बे खौरांगिरिया लाइमोन हिन्जावसाखौ गाग्लोबनायनि समाव बुंनाया भाइरेल जादों। अब्लाबो वेब पर्टेलनिफ्राय खौरांगिरिखौ बे जाथायनि उनावनो एख्लायनानै होयो। पुलिसआ गोख्रैनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनानै मयनाल हक आरो बुलबुलखौ मैया हमो। आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि जानानै थासान्दियाव फैगौ 20 बोसोरसिमाव रावनिबो थाखाय गिबि मन्थ्रिनि मासिया लांदां जानाय नङा। बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बुंदों। बेनि अनगायैबो आथिखालाव आसामाव हेंथा दोलो गैया आरो बेखायनो बीजेपी दोलोआनो गोहोआव थाबाय थागोन होननानै AIUDF आरो कंग्रेस दोलोखौ गावजों गाव हा सेलायग्रा दोलोसो होननानै मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बुंबावदों। लोगोसे अखिल गगैखौबो सोंखारिनानै बुंबावदों दि रायजर दल हानजायाव अखिल गगैनि अनगायै रावबो गैया। बेनिखायनो फैगौ समाव बीजेपी दोलोआ आसामनि मोनफ्रोमबो समस्तियाव बिजाथि होगोन आरो जेरावबो बिसायख'थि गेलेगोन होननानै मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बुंबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।